Hey everyone, खुलुमबाय लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय। आं दा मोनसे जायगायाव थांगासिनो मेकआप खालामहैनो। नोंथांमोना दसे उनाव नुगोन आरो सोरजों थांगोन आङो सोरखौ मेकआप खालामहैगोन। नै आं सेरफांगुरि सौफैबाय ओमफ्राय पार्लाराव हाबदों आरो दसे एसे खामानि दं। नै लोगोफोर जों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरो मा जायगा होनदोंमोनलाय आगै? आमथेखा बिटिनियाव चिरां डिस्ट्रिक्टआव। आङो दा सोरजों दं नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन। सासे आगैमोन बिसोरबो आगैया सिलायहरदों न' नै हेल' लोगोफोर जोंहा नै प्रग्रामाव थांनो नागिरदों बल खेला अपेनिं बेवहाय आरोना मा नामलाय आब' नोंना चेनेला? तुलुसि बसुमतारी। बे चेनेला नोंथांमोना गासिबो अननानै सापर्ट खालामदो, साबस्क्राइब खालामनानै लाजोबदो आरो मोजाङै भिडिअ होलांबाय थागोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। गुबुनफोरनि इउटुब चेनेलखौ जेरै जौगाहोदों आब'निखौबो बेबायदिनो जौगाहोलांबानो जाबाय। गोजोन्थों। खोनाबायना लोगोफोर? मा होनदों आगैया? माबा आगैना दिनै प्रग्राम दं आरो बल खेला बिजनियाव लिंहरदों, बाव थांनो नागिरदों। ओमफ्राय मेकआप खालामफैदों आरो आङो आगैखौ। मालाय नङा बिनानाव जाखायो। नोंथांमोननोबो दा देखायलांबाय थानोसै, नोंथांमोनाबो नायदो। बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर। नै जों आगैमोननि गामिनिफ्राय थांगासिनो, लामाया नायदो लोगोफोर। माइबारि आगैया मनिषा मोसाहारिखौ सिनायखायोना बयबो। लोगोफोर आं नोंसिनो मोनसे सारप्राइज देखायनो नागिरदों। ओमफ्राय नोंथांमोना नायबानो जाबाय। नै नोंथांमोना बेखौ सिनायखायोना गासिबो, रावबोथ' सिनायगैफेरखाया। ए आदा एसे बुंना होदो आंनि चेनेलखौ। मा चेनेल नामा मा? तुलुसि बसुमतारी। तुलुसि बसुमतारी। हेल' खुलुमबाय। नै खोमसि जादों। नैबे बिनानाव तुलुसि बसुमतारी इउटुब चेनेलखौ नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो, शेयार खालामदो, जाहाथे बिनानावाबो मानसिफोर बायदि एसे आगानसे आगानै दावगानो हायो। दा जोंनि सोरबा सासे इउटुबारनि आगानसे आगानै दावखोनाय माने नोंथांमोननि गासैबो हेफाजाब, नोंथांमोननि सापर्ट। बेनि थाखायनो नोंथांमोनहा गैयाब्ला सोरबा सासे इउटुबाराबो सासे साक्सेसफुल इउटुबार जानो हाया। बेनि थाखायनो आं खावलायदेरहरबाय जाहाथे नैबे तुलुसि बसुमतारी इउटुब चेनेलखौ नोंथांमोना अननानै गोबां साबस्क्राइब खालामो, शेयार खालामना होयो। बेखौ बुंनानै आङो नोंथांमोननिसिमनिफ्राय बिदाय लानाय जाबाय। थेंक इउ दादा। नुबायना लोगोफोर, दादाखौथ' सिनायखायो बयबो, बिराद इन्टारेस्टखा आरो बिनि सर्ट भिडिअसफ्रा नोगोद मोजां मोजां जायो आरो नोंथांमोनहाबो इन्टारेस्ट मोनखायो नायनो। नायलांबाय थादो ब्लगखौ। नै सापागुरि आग्रामाजों थांसै। आग्रामा दैजिं फेस्टिभेल जालायग्रा लामाखौनो मोजां बानाया दाबो। सल जाबाय थानायबालाय दाहालागै साफा जासिगोन खोमा। आग्रामा ब्रिज दिनैसो फैलायबाय नै दैजिं फेस्टिभेलाव फैनायल', ओरैनो बेरायफैबाय थानाय जाया।
दैया बैथिंसो दंमोन खैला मैला मोनबायमोन खैला मैलाथ' बबे मोनाखै थांग्रा गावस्रानाय लामा मोनबाय बे साइड गावस्रानाय दं लेफ्टजों लेफ्टजोंसो खैला मैला बिसोरो बे साइड गावस्रानाय दं बे साइड गावस्रानाय खर' साजोब्बाय बिसोरो दाबादाव गोजान गाखोबोना लामायाबो गाज्रिथार लोगोफोर नै बिहा मालाय लन्थिबारि स्कुल एलपि स्कुलनो बे मोनबाय लामा आन्दायदों एसे लन्थिबारि उरिं मोनजोब्बाय लोगोफोर गानसो खननो नांसिगोन आदा अनिलखौ गान खनना हरलाय दे गान खनदो बुरिं मोनबाय डाइलग हरदो लाजिनो बियो भिडिअसफ्राव ओमफ्राय मालाय भिडिअ सर्टबडी भिडिअफ्रावबा डाइलगा ओंखारथारो नामा लामाफ्राबो हाद्रि खैदिनजों बहा दं दा सुटिं सोलिगासिनो बङाइगाव एसे बल जोग्रा मा दंलै लोगोफोर लामायानो एकदमबारे उदै माबाखौनो साफ्रेजोबो आरोना नोगोर खस्थ' जाखाबाय जों माबानिफ्राय बै सापागुरिनिफ्राय जोबजासिम गारो नै जायगा मोनफैनाय खैला मैला मोनफैलायबाय लामायानो गाज्रि थायो आइदै थांगासिनो जोङो सौसिखायानो लामायानो आजां गाजां गाज्रि खर' सागाजोब्बाय नै लामा संख्ल'नायजों लोगोफोर दहाय लामा मोजां बयनाबो खर' साजोबदोंमोन ओमफ्राय दा लामा गाज्रि मोननानै खर' सागाजोब्बायसो आरो बयनाबो डाइलग हो डाइलगा बे हाबानि गिदिरखौनो फार्स्ट लाबोदों नै लोगोफोर जों सफैबाय ओमफ्राय दा मोनसे न'खराव जोंखौ ओंखाम जाहोफैदों आरो ओंखाम जाखांनानै स्कुलाव थांसिगोन नै फट' खेबजादों मालाय Lamen sampai juga harus kan. Ada nih dia. Lamapra tuh isi garsi. Jumlahnya. Isi nunggu muzahnya garsi kan. Kamu nanti nak? Ada dampingan ini, mesan ini. Masih tu. Programu tangsi ada tak? Kamu sakung baca sih, nokornya. Ayo.
थादों আমার মাজত আছে অফিসত আছে হা মানে অতি শীঘ্র টিকেট কাটার ভিতর প্রশ্ন অনুরোধ করছো ধন্যবাদ বিশেষ সূচনা আমার খেলটো এতিয়া আরম্ভ হবলৈ গৈ আছে গতিকে যিসকল ৰাইজে টিকেট কটা নাই আমাৰ ভলেণ্টিয়াৰ আমাৰ কৰ্মকৰ্তা ভাইসকলৰ পৰা টিকেট লৈ অতি সোনকালে ভিতৰত সোমাব লৈ অনুৰোধ জনাওঁ আমাৰ খেলটো এতিয়া আৰম্ভ হবলৈ গৈ আছে আমাৰ খেলটো এতিয়া আৰম্ভ হবলৈ গৈ আছে গতিকে সম্পূৰ্ণলৈ বিনম্ৰতাৰে অনুৰোধ জনাইছোঁ যে অতি সোনকালে খেল উপভোগ কৰিবলৈ আগবাঢ়ি আহিবলৈ অনুৰোধ জনাইছোঁ रायजो राजा नोंथांमोन जोंनि गाहाय आलासियाबो सफैखाबाय गाहाय आलासिया सफैनाय लोगो लोगो जोंनि बेखेवनाय सुंद' हाबाफारिखौ जों जागायगोन दसे समनि उनावनो Unisa mosahanini fansफोर
नै लोगोफोर बल खेलायाथ' जोब्बाय प्रग्रामाबो जोब्बाय ओमफ्राय दा न'आव थांनो ओंखारबाय आरो फट' लाजाथारदों आरोना कमिटिनि मानसि बिसोरो सोरबा सोरबा थांनोसै मोनाग्लिलायबाय बेजोंथ' नोगोर सिख्लाफ्रा लाखाबाय नोगोर सिख्लाफोर फट' लाबाय बेजों नै लोगोफोर जोंहा थांनोसै आरो बिदायनि सम जाबाय दहाय जों ओंखाम जाफैनायावहाय फैफिनबाय आरो साहा लोंहरफैफिनबावबाय जोंखौ ओमफ्राय आं भिडिअखौ बावनो फोजोबनोसै ओमफ्राय जाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदों बिसोरनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ आरो भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो लोगोफोर बाय बाय लोगोफोर 100 जन खोनायोब्ला 1000 खोनायो